गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खौरांखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 20K खालामनानै होदो। गोजोन्थों। BKWAC आव दासान्दि गुलाय-गुजाय थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो। माब्लाबा गोदान आफादखौ लानानै, माब्लाबा बिबान मोननाय मोनैखौ लानानै दान्थे-बिदान्थेया दासान्दि BKWAC आव सोलिगासिनो। मख'नो गोनांदि BKWAC नि सिङाव दायो UBPOनिफ्राय गावस्रानाय गुबुन मोनसे गोदान आफाद UBPFनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिनि सायाव गोख्रों अजद सिखारदों। बे अजद बायदिब्ला गाम्बारु मोसाहारिनि सायाव कौटि रांनि बेले-बेजेजों लोब्बा थानायनि मोनसे गोख्रों अजद सिखारदों। मख'नो गोनांदि सिगां समनि BKWAC नि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो आथिखालनि खौसेथि बर' गौथुम UBPFनि गाहाय आफादगिरि बिथां गाम्बारु मोसाहारिनि सायाव मोनसे अजदआ ओंखारदोंदि बिथाङा BKWAC नि मासिगिरि जानानै थानाय समाव बिथाङा गावनि गोहोखौ गोरोन्थियै बाहायनानै बिथाङा मोननै कम्पानिनो 140 कौटि रांनि वर्क अर्डार होदों। बिथां गाम्बारु मोसाहारिया सिक्किमनि स्टिल एन्टारप्राइजनि मोनसे कम्पानिनो 70 कौटि 49 लाख 93,750 रांनि मोनसे वर्क अर्डार लोगोसेनो हारियानानि अशक कुमार KSJY मोनसे कम्पानिनो फ्राय 70 कौटि रांनि मोनसे वर्क अर्डार होदोंमोन। दिल्लीयाव बर' कछारी अनसाइ गाव हायुंआरि खुंथायनि मोनसे भवन लुनो। नाथाय BKWAC नि भवन लुनो दिल्लीयाव दासिमबो हानि जेबो थिक-थाक जायाखै। फारसेथिं बे बाथ्राखौबो मख'नाया जोबोरैनो गोनांदि बिथां गाम्बारु मोसाहारिनि 140 कौटि रांनि जि मोनसे वर्क अर्डार होदों, बेखौ नोजोर होनानै बुंनो हायोदि BKWAC खुंथाया दासिमाव इन्टारिम महरैसो सालायजागासिनो दङ। बे हिसाबै इन्टारिम काउन्सिलनि BKWAC नि बाजेटआ बोसोराव 13 कौटि 50 लाख रांल'। बेखौ नोजोर बोनानै सोमोनांथाव बाथ्रादि 13 कौटि 50 लाख राङाव माबोरै बिथाङा 140 कौटिनिबो बांसिन वर्क अर्डार होखो, बे साननो गोनां। फारसेथिं डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा मा राहायै 140 कौटि रांनि वर्क अर्डार होदों बेयो थारैनो साननो गोनां। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाम्बारु मोसाहारि बिथाङा गावनि राइटिं पेडआवनो एग्रिमेन्ट एबा वर्क अर्डारखौ बिथाङा होदों। लोगोसे बिथांनि सायाव बे गोख्रों अजदखौबो जाबसिननानै होदोंदि बिथाङा गावनि बेफोरबादि गोरोन्थिखौ एबा गावनि दायनिफ्राय बारग'नो थाखायसो बिथाङा UBPO आफादखौ बोखावनानै UBPF मुंनि आफादखौ सोरजिदों होननानै UBPO आफादनिफ्राय अजद दैखांबोबाय थादों। लोगोसे BKWAC निफ्रायबो बिथांखौ मासिगिरिनिफ्राय बोख्लायदों। बिथां गाम्बारु मोसाहारिया बुंदों, गावखौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखायसो राजखान्थियारि खैसार सानानै गावखौ बोख्लायदों होननानै अजद होदों। साननैसो सिगांनिफ्राय गाम्बारु मोसाहारिनि सायाव CM भिजिलेन्सनि हानजाया सिग्रोमनाय खामानिया सोलिबाय थादों। बेखौ नोजोर होयोब्ला थारैनो बिथां गाम्बारु मोसाहारिनि सायाव जि दाय होनाय एबा 140 कौटि रांनि सायाव वर्क अर्डार होनाय बियो सैथो होननानै बुंनांगोन। बेनि गुबै जाहोनखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय चिरां जिल्लानि बिजनी बरलावगावआव मैया एबा 30 सेप्तेम्बर मोनाबिलिनि समाव बर'नि गोदानै दिहुनजानाय सावथुन जांख्रिथायनि थैसाम सावथुननि प्रिमियार श' देखायनो थाखाय बानायनाय पेन्डेलआ हरखाबै फैनाय बार अखाजों सिलिंखार जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे पेन्डेलाव 10,000 निबो बांसिन सुबुङा जिरायनो हानाय मासिनि थियारि खालामदोंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि सासे गोख्रों बक्सिं गेलेगिरि चन्दन नार्जारीआ एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि थाखाय हारियानायाव खुंनो लानाय नेशनेल ट्रायल केम्पआव गेलेनो दावबायलांबाय। फैगौ साननैसोनि उनावनो काजाकिस्तान हादराव एशियान बक्सिं चेम्पियनशिपआ खुंजागोन। 57 केजिनि इभेन्टआव गेलेनो गोनां चन्दन नार्जारीआ हारियाना फारसे दावगालांबाय। टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायना होदों। प्रमद बर' बिथाङा बुंदों, टेट उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो जोबोद थाबैनो साख्रिनि थिसनथाइ होनाय हाबाफारिखौ लागासिनो। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि रायजो सरकारनिफ्राय SIU खौ मोनाखै। दायो रायजो सरकारा बिटिआर ओनसोलाव क्वेरी खालामनाय बायदियै गासैबो रिपर्टखौ बिटिआर सरकारा हरबाय। थेवबो जों SIU खौ मोनाखै होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदों। जेब्लानो SIU खौ मोनगोन अब्लानो साख्रिनि थिसनथाइखौ होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ। जेसेबां थाब जायो जोंनो मोजां फोरोंगिरिफोरखौ नांगौ। बेनिखायनो जेब्लानो SIU खौ मोनगोन अब्लानो लेट खालामाजासे साख्रिनि थिसनथाइखौ होगोन। दिनैनि सरकाराव घुस लानानै साख्रि होनायनि थासारि गैलिया आरो टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो
गोसो जानानै साख्रि होआ होननानै दोना। साख्रिखौ मोननायनि उनाव सासे मोजां गोग्गो गुन गोनां फोरोंगिरि जायो बेखौ प्रमद बर' बिथाङा खावलायहरदों। बार्थ सार्टिफिकेट एबा जोनोम फोरमान बिलाइखौ लानानै गोनांथार फोसावनाय। दिनैनिफ्राय एबा 1 अक्ट'बरनिफ्राय सरकारनि गासैबो खामानियाव नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटआ जोबोरैनो गोनां जानानै फैबाय। ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, पान कार्ड बायदि बायदि बानायनायफोराव नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेटआ जोबोरैनो गोनां जागोन। जुदि बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला नोंथांमोननि खामानिया जाफुंसारनाय नङा। बेनिखायनो जायफोरनाव बार्थ सार्टिफिकेट गैया बैसोर अनलाइननि गेजेरजों बार्थ सार्टिफिकेटखौ बानायना लानो हागोन। बेनि थाखाय अफिसियेल वेबसाइट सार्भेस प्लासआव थांनानै बार्थ सार्टिफिकेटखौ बानायना लानो हागोन। आन्डार-19 सेफ चेम्पियनशिप 2023 आव भारतआ 3 गल सोनो हानानै पाकिस्तानखौ फेजेननो हाना चेम्पियनशिप जानो हाबाय। बे गेलेनायाव बर'नि फिसा गोगोमसार गयारिया भारतनि जानानै 3थि गल सोनो हादों। इभिक्सन खालामजानाय लावख्रिगुरि गामियाव अल आसाम ट्राइबेल संघ आरो बिटिआर ट्राइबेल संघ क'अर्डिनेसन कमिटिनि आगान। इएम रन्जित बसुमतारी बिथांनि इभिक्सनखौ कमप्रमाइज खालामा होननायखौ जों बरायो, नाथाय आयेन बेरेखा ट्राइबेल बेल आरो ब्लकफोराव हाबसननानै थानाय सुबुंफोरखौ होखारालासे हाग्रा होबथानायनि मुङाव ट्राइबेल हारिखौ ट्राइबेल हानिफ्राय होखारनायखौ जों गनाया। बेफोरबादि गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआर क'अर्डिनेसन कमिटिनि लेंथुमगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। राजखान्थिनि थाखाय बिपिएफ दोलोआबो 15 बोसोराव आयेन बेरेखा ट्राइबेल बेल आरो ब्लकआव हाबसननाय ट्राइबेल नङि हारिफोरखौ होखारबोआसै। दायो हाग्रा होबथानायनि मुङाव ट्राइबेल हारिखौ आलाय-सिलाय खालामबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय मोजां लैखोन नङा। ट्राइबेल संघआ बिटिआर सरकारजों ट्राइबेलनि बागै सावरायनो एपइन्टमेन्ट बिनायखौ प्रमद बर'आ दिनैसिम खोनासङाखै। बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों बिटिआर क'अर्डिनेसन कमिटिनि लेंथुमगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।